नै लोगोफोर रबार आटाखौ आं होनाय जायाखैमोन ना हानायखौबो खोन्थाबाय बबाव होबाय ओमफ्राय रोगानायखौल' खोन्थादोंना नै माबायदि ओंखारो खुरैसे मिथिबाय लोगोफोर नायबानो जाबाय नै बावबो नै नानायखौनो देखायगोन आङो दिनै नायलांबाय थादो बे गासिबो सिटजोब लोगोफोर मिथिबायना बेखौ नाजोबनांगौ दानो नानो लाहार फाहार जाबाय नायलांबानो जाबाय लोगोफोर मिथिबाय नैबाय फार्स्ट नागिरो लोगोफोर बे मेचिनाव बाहाय नाखांनानै नैबेहाय लास्ट फिनिशिं बाय खनसेल' मिथिबाय लोगोफोर गासिबो बानायसिगोन बानायनानै सानाव फोरानबावनांगौ टाइम लायो बिरादनो लोगोफोर दा नायलांबाय थादों मिथिबाय लोगोफोर Last finishing up one shell of paper yeah, fine. नैबे गुफुरा दिनै नानाय लोगोफोर मोनसे दिनैहाय माबाल' ओंखारदों 120टा एसे खम ओंखारदों दिनै बे गुफुरा दिनै नानानै फोरानबाय लोगोफोर दहाय नाखांबाय नायदो लोगोफोर दिनावनो दा सिजेना एसे माबा नालाय आटा ओंखारनाया बिदिनो 100-150 ओंखारो आरो लोगोफोर मिथिबाय बै सिजेन समावबा 250-300 ओंखारो दिनाव मिथिबाय लोगोफोर